हान्थु सोमाव सोमाव मोसादे लोगोफोर जिसुनि जोनोम साना जानजि सोमाव सोमाव मोसादे लोगोफोर जिसुनि जोनोम साना गाहाम क्रनो bo phai mane agibo phai thangare nun kale bala pro gabrun sin sumaya sawoi bono sonjit babono song taisa phai ni khnawo sing josesto hamjagi dongmane gaisini गिरिजानि मिशनारि हिसाबै सिनि फेमिलियाव भाषाखौ बुजिदों ना बुजियाखै ना बुजियाखैबा आं दा खोन्थागोन तो बे समावहाय गुड मर्निं बयखौबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायनिफ्राय नोंथांमोनखौ आङो बरायदों आंनि बे गोदान भिडिअ'आवहाय आरो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बयखौबो जय मेसि तो आङो बे समावहाय नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे गोदान भिडिअ'जों लोगोसे आङो माखासे भिडिअ'फोरखौ खोन्थानो हास्थायदों बे भिडिअ'आ जागोन आंनि थाखाय इम्परटेन्ट आरो नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट जागोन ना जाया आं बेखौ मिथिया नाथाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला नायलांबानो जाबाय आं बे भिडिअ'खौ लाबोगोन माखासे आंनि गोसोखांनायनि जे भिडिअ' आङो दोनदों आरो लाबोदों बे भिडिअ'खौनो आङो होगोन आङो जे जायगायाव थांदोंमोन आं बे जायगायावहाय थांनानै माखासे खामानिफोरखौ मावहैदोंमोन इसोरनि खामानिफोरखौ मावहैदोंमोन बे जायगायाव मावनायाव आं माखासे सर्ट भिडिअ'फोर लादों आं बेखौहाय दिनैहाय होगोन नोंथांमोना नायनो गोसोबा नायलांबानो जाबाय इन्टारेस्ट मोनदोंब्ला आरो बेजों लोगोसे बे जायगानि नोंथांमोना नुदोंना नुवाखै बे जायगाखौहाय आं बेयावहाय मा जायगा आङो नामखौथ' बुंजोबनो हाला नाथाय आङो माखासे गामिफोरखौ आङो खोन्थानो हागोन आरो माने गामिफोरखौहाय आरो लामाफोरखौहाय आरो लामाजों थांनायावहाय मैगं थाइगं गायो गोबां बे जायगायावहाय माने उदासि ओमफ्राय बानलु गोबां रोखोमनि बिदि मैगं थाइगंफोर बिराद माने बोखाङो आरोना बे जायगायावहाय थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनोब्ला आरो बेजों लोगोसे मेन इम्परटेन्ट नोंथांमोननि थाखाय जागोना बाथ्राया जागोना जाहैबाय बयबो लुबैयो ख्रिस्टमासावहाय गोदान मेथाइ आरो गोदान मोजां हिट गानफोर लुबैयो आरोना मोसानो थाखाय जाहाथे रंजानायाव जोङो मोनसे इन्जय मोनो आरो जोङो गोसो जायो माने मोनसे गानाबो जोंनि जिउआवहाय सिरि मोननाय आरो मोनसे सोलायनायखौबो लाबोयो नालाय गानजों लोगोसे मोनसे मा होनना बुङो इसोरनि गाहाम रादाबखौबो फोसावनाय जायो आरोना बोसोनजोंल' नङा नाथाय बोसोनखौनो गानजोंहाय मोनसे लिरिक्स बानायनानैहाय खनोब्ला आरो मोनसे बिराद खोनासंनानैहाय जिउआव गनायथाव एबा मोनसे साबसिन हामसिन माने खननायजोंहाय रैसुमै गारांजों खनोब्ला जिउआवहाय लानो थाखायबो गोसोआव लानो थाखायबो बोसोनफोरखौ सोनानै लानोबो गोरलै जायो आरोना आरो मोनसे रंजानाय बाथ्राया बेनो आङो दोंसे गित बानायदों नोंथांमोना माखासे आंजोंहाय जे नाम्बार गोनां बिथांमोना मिथिखाबाय जानांगौ वाट्सएपफ्रावहाय नायनानैहाय आं स्टेटास होनायखौहाय नाथाय आङो बेखौहाय दाबो माबायाव होआखै इउटुबाव होआखै बे मेथाइआ जागोन जाहैबाय हान्थु सोमाव सोमाव मोसादे आरो जानजि सोमाव सोमाव मोसादे जिसुनि जोनोम सानाव होनलायनाय आरोना बे गाना जागोन माने स्पिड जागोन आरो बिराद स्पिड जागोन ओमफ्राय बे खननाया जाहैबाय नोंथांमोना बयबो सिनायखायो आरो मिथिखायो बिथाङा दा माने एसे फेमास जादों NLC चार्चनिफ्राय बिथाङा जाम्बुगुरि NLC चार्चनिफ्राय जेरिक मुसाहारि आंनि बियादै जायो न'आबो खाथियावनो बारा गोजान नङा जोङो बिदिनो ज' मावखायो आरो जोङो ज' थांखायो नोंथांमोना नुबायबो जानांगौ जोंखौहाय ज'नो थ' बिथाङानो खनगासिनो दं माने खननानै दोनदों आरो गाइड खालामनानै दोनबाय बे गाना जासिगोन बावैसोनो बेखौ हगारसिगोन आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो सानदों जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालाम आरो सापर्ट खालाम आंखौहाय जाहाथे आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअफोरखौ लाबोनो हायो आरो आङो मोनसे मिनिंफुल भिडिअफोरखौ लाबोनो हायो नोंथांमोननि जिउआव मोनसे एडभाइस आरो मोनसे सोलोंथाइखौ आङो लाबोनो हायो आरो आङो मोनसे माबा मोनसे जायो आरोना आंनियावहाय मोनसे गोहो फैयो नोंथांमोना सापर्ट खालामनायजोंहाय थ' बिनिखायनो आङो खावलायदों नोंथांमोना हेफाजाब खालामबानो जाबाय सापर्ट खालामबानो जाबाय आरो बे गिदावबो नोंथांमोनखौ आङो खावलायदों आं नोंथांमोननि अननाय नांगौ आरो हेफाजाब नांगौ नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो बे गानखौ कमेन्ट्स खालामहरदो थारैनो माबायदि जानांगौ आरो माबायदि जानाङामोन
बेखौहाय नोंथांमोना एसे आंखौ कारेक्सन खालामहरनो हागोन आरो एडभाइसफोर होनो हागोन जुदि नोंथांमोननि बुंनाया जुदि मोजांब्ला आंबो बेखौ सोना होनो हागोन नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो आं गानखौहाय सर्ट होगोन हो थ' नोंथांमोना नायबानो जाबाय आरो ना बे गितखौ एसे खोनासंग्रोदो दे Go! आंथ' सोमाव सोमाव मोसादे लोगोफोर जिसुनि जोनोम सानाव जानजि सोमाव सोमाव मोसादे लोगोफोर जिसुनि जोनोम सानाव आङो सिगांनि मिउजिकखौ नोंथांमोननो खोनासंहोनि माबायदि जादों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय एसे कमेन्ट्स खालामदे Happy Merry Christmas Happy Merry Christmas स' नोंथांमोना रेडि थादो मोसानो थाखाय माबायदि जादों आंथ' मिथिला नोंथांमोनासो मिथिगौ जोंहाथ' खोनासंबाय थाग्लिनानै गैला माने मोजां जादों गाज्रि जादों बेखौनो जेबो मिथिला आरोना आरो बयबो मिथिगौ गावनि गानखौ हिट जागोन आरो मोजां जागोन होननानै बयबो आसा खालामो आरोना बेबायदिनो आरो नोंथांमोना एसे माने मा खालामनो माने कमेन्ट्स खालामहरदो जादोंना जायाखै माबायदि जादों ओमफ्राय नेनानै थादो आरो थ' बे समावहाय आङो माखासे भिडिअफोर खोन्थानो होननायखौ आङो नोंथांमोननो खोन्थालांसिगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय स' लोगोफोर बेयो जाहैबाय जोङो दाउसुरायाव दङ जोङो दाउसुरा टु माने तेलेमुरा जोङो थांगोन आरो आगरतला थांगोन थ' बे समावहाय नोंथांमोननो खोन्थालांनोसै माबायदि लामाफ्रा आरो लामानिफ्राय जोङो मा नुलाङो बेखौ नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो आङो बेयावहाय नोंथांमोननो खोन्थानो लादों बे भिडिअ'आवहाय माखासे लामानिफ्राय गोबां मैगं थाइगं गायो बिसोरो हमनानै लादो बानलु बिराद माने बिसोरो फोयो आरोना बानलु आबाद खालामो ओमफ्राय बिसोरो बानलु बिराद जायो मानो होनना बुङोबा बिसोरो ओंख्रिखौहाय बानलु गोसा गोसा सङो मोनसे जाहैबाय बानलु गोसा संग्रा जाहैबाय मुइजदें माने बाथोन आरोना बिराद बाथोन जायो बिसोरो माने एकदम फेभरेट बिसोरनि थाखाय मुइजदें होनना बुङो ओमफ्राय बिनिफ्राय गदकआबो बिराद बानलु गोसा जागोन मुइजदेंआबो बानलु गोसा जागोन आरो ओमफ्राय गदकआबो बानलु गोसा जागोन आरोना बे ओंख्रिया बिसोरनि थाखाय गदक थाथारनांगौ आरोना गदक होननाय माने मिक्सार जाजोबगोन आरोना बेवहाय उदासि थागोन मामा पटल थागोन फान्थाव थागोन नानान हेनथेन थागोन बेयाव बायदिसिना ना मामाबो बे गेसावा ना गेसावखौबो होगोन आरोना बिसोरो बेबायदि आरोना नायदो ओरैबायदि मोजां आरोना जायगाया बिसोरो बिराद मोजां जायगा मोनबाय आरोना नायदो माने बिराद आबाद खालामो बे जायगायावहाय नायदो बियो आबाद गोजा जागोन आरो बियो माइ गायगोन आरोना ओमफ्राय बिसोरना सिगांनो माइखौहाय मोनग्रोनाय जायो जोंनि सिगांनो मोनग्रोयो आरोना बिसोरना बेबायदि आरोना ओमफ्राय ओंख्रिफोराथ' आङो जाफेरामोन आरोना माने फार्स्ट टाइम बिसोरनि जायगायावहाय बेबायदि ओंख्रि मोनजाहैबाय माखासे भिडिअ'आवहाय आङो खोन्थाबायबो बे भिडिअ'खौहाय नोंथांमोना नुगोन आं डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बे जाहैबाय बाङालि जायगा आरोना बियो बाङालि ओमफ्राय बिसोर बिराद आबाद मावो बे गासिबो माइ गायगोन आरोना बिसोरो माइखौबो बिदिनो गायबाय थायो बिसोरो माने बोथोर गैयाब्लाबो माबा मोनसे माइ गायग्रा दं बिसोरना बोथोर गैयियावबो गायो आरोना बेबायदि गायो आरोना गदक आरो मुइजदें बियो जाब्ला ओरैबायदि गोथाव आरोना खिन्थु बानलु बिराद गोसा आरोना बिसोरना बेबायदि आरो ओमफ्राय बेयावहाय मिक्स दंजोबो आरोना बाङालि आरो मुस्लिमथ' गैया जाहैबाय बेयाव त्रिपुरानि जायगा नालाय त्रिपुरा जायगायावहाय मुस्लिम गैया आरो थानोबो हागौ बबेबा साइडजोंहाय ओमफ्राय हिन्दु बांसिन आरो नै बेयावहायबो मन्दिर नुनो हागोन नोंथांमोना बेयाव मन्दिर दं नै ओमफ्राय जोङो थांगासिनो दं आरोना तेलेमुरायाव थांगासिनो दं मानो होनना बुङोबा आङो मास्टार मावोमोन नालाय जों त्रिपुरायावहाय बेजों लोगोसे प्लास मिनिस्ट्रिबो मावोमोन ओमफ्राय नायदो नाजारा बिराद मोजां आरोना नायनो बिराद मोजां आरो जायगाफ्रा नायदो गय बागान एकदम बिफां लाइफां बिराद आरोना गोथां आरो हाया बिराद मोजां लामाफ्राबो बिराद मोजां नै एकदम गाज्रि गैया आरोना गामिनि लामाफ्रानो बिराद मोजां आरोना थ' नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला बेरायफैनो हागोन आगरतला जायगाखौ नायफैनो हागोन एकदम बिसिनि केपिटेल जाहैबाय त्रिपुरानि आगरतला केपिटेल जाहैबाय आगरतलाया त्रिपुरायावहाय थ' नोंथांमोना नायफैनो हागोन थ' आङो आगरतलानि बाजारखौबो नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय माने मार्केटआ बे मार्केटखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय आङो माखासे भिडिअफोरखौ खोन्थागोन नैबे जाहैबाय बांलादेशआव थांनाय बे दैया जाहैबाय बांलादेशआव थांनाय आरोना एकदम सिद्दा
बांलादेशआव हाबहैगोन आरोना बे दैया ओमफ्राय बर्डाराव आंबो थांबाय थांनाया होमब्लाबो आं बे भिडिअखौ खोन्थानो हाया मानो होनना बुङोबा बे भिडिअखौ खोन्थाब्ला माखासे मानसिफ्रा गाज्रि मोनो आरोना माने माबा मोनसे सानो आरोना कमेन्ट्स गाज्रि खालामो ओंखायनो बिदि बर्डारनि माबाफोरखौहाय भिडिअफोरखौ होनो नाङा आरोना मोजां नङा आरोना थ' आं बे भिडिअखौ लायाखिसै आरो होनोबो हानाय नङा नोंथांमोनानो नायफैबानो जाबाय फैनानैहाय बे जायगाया बिराद मोजां एकदम ग्रिनलेन्ड नांगौ जाहैबाय बिराद थासारिफ्रा मोजां ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बिथांमोना बेयाव नै आबाद गोजा आरोना माइ गायो आरो पटल गायो उदासि गायो फान्थाव गायो ओमफ्राय बै जोगोनारखौ बिराद गायो बिसोरो जोगोनार बिराद जायो बिसोरो ओमफ्राय खुमब्रा गायो ओमफ्राय गोलाव बै मा जिनिस होननानै बुङो बेखौहाय गोलावआ बै सुजना ओरैबायदि जायो बिसोरो सुजनाखौहाय गोलावनो आरोना बिराद जायो बिसोरो सुजना आंनो सुजनाल' होबाय थायोमोन ओंख्रि आयै खालि सुजनायानोसै आरोना सब समाय सुजना बेनोसै आरोना सुजना ओमफ्राय फान्थाव एकदम सबथ्र' हास'नोसै थबस्र' हास'नानै डाइरेक्ट रुनाय खालि संख्रि ओमफ्राय फानलुल' जागोन आरोना बानलु संख्रिजों बानलुजोंल' जागोन आरो बेनोसै आरोना ओंख्रिया ओमफ्राय रियेल खोथा बियो माने बिसोरो ना गेसाव जायो आरोना ना गेसाव माने मा होनना बुंनो बै रानाबो आरो रानथायनायबो नङा सिदोबदोब एकदम माने मोनामग्लुंनाय आरोना बे नाखौ जायो आरोना बिसोरो आं बे नामखौ मिथिला खिन्थु बिराद माने इउज खालामो आरोना बिसोरो बेखौहाय बे नङाब्लानो जाया आरोना बिसोरना माने बे थाथारनांगौ बे ना गेसावा थाथारनांगौ बिसोरना माने सिदोबदोबा आरोना अब्लासो माने हाजारखि माहाजोन जाथों हाजारखि माने मालिक जाथों अब्लाबो बे ना गेसाव थाथारगोन आरोना बिसोरना जाथारखायो आरोना बेखौहाय नोंथांमोना मिथिना मिथिया मुजदें गदक बेफोरबायदिखौहाय नोंथांमोना जाबा मिथिगोन आरोना थांब्ला मिथिगोन थ' जोंनि लामाया गोजान दंबावो आरोना माखासे आं भिडिअखौ दानगोन आरो नोंथांमोना दुखु दामोन ओमफ्राय बे जाहैबाय बे गामिया जाहैबाय तेलेमुरा एसे हाबगासिनो दं आरोना तेलेमुरा हाबहां जाबाय आरोना आं बे जायगायावहाय माने टिउसन लानो थांगासिनो दं टिउसना ओरैबायदि दाम गोसा मिथिगौना प्राइभेट जेन'बा नों पार्सनेल लायोबाय प्राइभेट होनना बुङो बिसोरना बे टिउसनखौहाय प्राइभेट होनना बुङो आरोना ओमफ्राय टिउसना जाहैबाय साबजेक्ट मोनसेयावनो 3000 आरोना साइन्सआ आङो साइन्सजों मेथ्सजोंल' लादोंमोन आरोना आङो बांसिन साइन्सखौ लायोमोन ओमफ्राय इंलिस स्पकेन लायोमोन आरो ओमफ्राय आं दा लानो थांनायाबो साइन्स आरोना साइन्सजों मेथ्सजोंमोन आरो ओमफ्राय आङो सानैल' लादों आरो ओमफ्राय आं बिसिनिफ्राय बिदिथ' लायाखै आङो 3000 लायाखै आरो खमसे खम आं 2000ल' लादों आरो ओमफ्राय बेबो 12 दिनल' आरोना बेबायदि आरोना आं बिसिनि रुल बायदि खारदों आरो नङाबा गाज्रि मोनो नालाय बेबायदि आरो एकदम हाइस मोजांसिन होनना बुङोबा टिउसन लानाया त्रिपुरायाव आरोना ओमफ्राय फरायनायाव ओरैबायदि स्पिड आरो ओरैबायदि इन्टेलिजेन्ट बिसोरो माने फरायनायाव बिराद गोसो होयो आरोना गथ'फोरा बिमा बिफाफ्राबो बिराद गोसो होयो आरोना फरायनायखौहाय बिराद इम्परटेन्ट खालामो माखासे जायगा बाय जायगा आरोना ओमफ्राय बे हाग्रानि थाग्रा मानसिफ्राथ' हाग्रा साइडनि मानसिफ्राथ' फरायनायखौनो जेबो थाल मोना आरो जानाय लोंनाय बे लोंनायाथ' एकदम कम्पालसारि जिउआथ' कम्पालसारिखा आरोना कम्पालसारि एकदम लोंथारखायो आरोना बिसोरो ओरैबायदि खामानियाथ' बिराद मावो आरोना खामानिखौ बिराद मावो ओमफ्राय मावनानैहाय न'आव फैयोब्ला बिसिना बे जौआनोसै आरोखि ना न'आव फैबाथाय जौ लोंबाय आरो बिसोरो बेबायदि आरोना नंखायखौ मानो बुङो नोंथांमोना थांबानो मिथिगोन आरोना माखासे बेबायदि जायगायावहाय ओरै गामि एलेकायावहाय खामानिया मावहैगोन सानसे मावहैगोन बिसिनाथ' खामानिया बे रबार्टआनोसै रबार्ट बागान ओमफ्राय माबा माबि मावहैनाय आरोना बेफोरबायदि आरोना बारि बागानफ्राव मानसिफोरनाव मावहैनाय बेबायदि आरोना थ' बेबायदि खामला मावहैगोन एबा गावनियाव मावगोन ओमफ्राय मावनानैहाय बिसोरो न'आवनो सावखायो नालाय जौआथ' एकदम कम्पालसारिखा बिसोरना न'आव थाजोबखायो एकदम घरे मावजोबखायो आरोना ओमफ्राय बिदिनो ज' जानोसै खामानि मावखांनानै 9टा 10टासिम बिदि लोंसै ओमफ्राय एकदम लांख्रां फांख्रां बिदि दावराव जानोसै आरोना नैबेबो दैयाबो बेबो बांलादेशआव थाङो बै दैयानो आरोना बिराद गिदिर देरो बियो माने ओरै लामाफ्राव लोमफैलायो आरोना बियो बेबायदि आरोना बिसिनाव गोबां सोलायनाय नांबावगौ आरोना बिराद सोलोंथाइ नांबावगौ आरो माने सोलायबावनांगौ दं आरो बिसिना मानो होनना बुङोब्ला दा जायगाफ्राबो मालायजोंसो मा होनना बुङो सेजानाय बायदि जासिगोन नै मैगङा नायदो बे मैगङा बेथ' मैगं नङा बेथ' साहा बागानसो आरोना बेबायदि आरोना नैबेसो मैगं आरो बे जानला बे जानला आरोना
बिराद मैगं गायो आरोना बे जानलासो मिथिबायना बियो जानलासो बियो खमसे खम बियो पटलसो जानांगौ बियो पटल आरोना बियो फुरा गिदिर गिदिर आरोना बियो बेबायदि आरो जानला गोजा बियो बेबायदि आरोना ओमफ्राय बिराद फख्रि दं फख्रि घरे घरे फख्रिया मोनब्रै मोनबा दं आरोना ओमफ्राय बिसोरो नाखौ बिदै दैहोयोसो जोंनाथ' फिसाखौसो फानो बिसोरना बिदै दैहोयो आरो बिदैख्रिखौनो फानो आरोना फिसा जाबाथाय एसे आसि फिसाजों समान जाबाथाय बिसोर फानबाय आरोना बेबायदि आरो नाखौ देरहोथाया आरोना बिसोरो थ' बेबायदि आरोना बिमाखौ दोनजोब्बाय ओमफ्राय फिसा जाहोबाय ओमफ्राय फिसा जाहोनानै आंबो एसे रोंबोबाय आरोना मा होयो मा होआ आंथ' दा बेखौ खोन्थाला आंनि टपिकआ बे नङा जायगा खोन्थानायसो आंबो एसे रोंबोदों आरोना ना हनाय आरो ना गोग्रोमनाय माबाया फख्रियावहाय आंनि भिडिअ दं आरो उनावहाय दङ सिगां होबोनाय आरोना थ' बेबायदिनो आरोना नोंथांमोना भिजिट खालामफै त्रिपुरा आगरतला बे जायगाखौहाय जोबोद मोजां ओमफ्राय बिथांमोनाबो जोंबायदिनो आदोर खालामो आरोना जोंबायदिनो नाजावो आलासि नाजावनाया जोंनिजोंनो एखे आरोना बिथांमोना आर'नाइ सोलायलायो आरोना बिराद मोजां ओमफ्राय जाय बिसासिफ्राथ' बिराद मोजां बिसासि इसोरखौ फोथायग्राफ्रा आरो माखासेफ्रा मा होननो जेन'बा बैसोरो गामि गेजेरना बारा इसिबां माने बिसोरो माबाफोरखौ रोङाखै आरोना कमिउनिकेसन स्किलफोरखौ रोङाखै दासिमबो दंबावो आरोना आङो गामि सिं हाबजोबदों आरोना आङो थाङै जेबो जायगा गैला आरोना बिसिनि आगरतला त्रिपुरायावहाय आं गासिखौबो बेरायजोब्बाय आरो बिसिनियावहाय माने आङो गोबाव थादों नालाय आङो खमसे खम खनथाम थांबाय आरोना फार्स्ट थांनायानो जाहैबाय आं हाबायाव सिफुं दामहैदों आरो सिफुं दामहैदोंमोन ओमफ्राय सेकेन्डआव जाहैबाय आंनि इउटुबावहाय सिफुं दामनायखौ नुनानै लिंहरदों आरोना मोनसे जायगायावहाय आरो सिफुं दामनो लिंहरदों आरो हाबायावहाय सिफुं दामनायखौ नुखानानै त्रिपुरायावहाय आरोबाव इउटुबाव नायनानै मबाइल नाम्बार बिहरनानै लिंहरदों आरो बेबायदि रोंनायाथ' रोंखाया बारा रोंखाया बिदिनो ओरैनो जा रोंगौ गाव सोलोंनानैहाय आइडियाजों रोंनाय बेनो आरो आं स्केलबो लाखायाखै जेबो लाखायाखै बेनो आरो ओमफ्राय माखासे भिडिअखौ दोननांसिगोन आरोना भिडिअखौथ' मिथिखाबायानो नोंसोर माखासे मैगं थाइगं गायो ओमफ्राय बे जायगायावहाय मिक्स दङ माबाजों बेंगलिजों ओमफ्राय देबरमाजोंहाय मिक्स दं आरोना रियां दं ओमफ्राय मोनसे भिडिअ दङ बेखौ डिसक्रिपसनाव होगोन आङो मा जाथि दङ बे जाथिया त्रिपुरायावहाय बिसिबां जाथि दं बेखौहाय आङो अलरेडि भिडिअ खालामना दोनखाबाय आं डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो कमेन्ट्स खालाम बे जायगा माबायदि नोंथांमोना बुंहरबानो जाबाय नायनानै माबायदि मोनदों नै बिसोरो जाहैबाय गथ'फोर माबा फैसा बिदों आरोना बिसोरो माने ओमफ्राय जोंहाथ' बिदि सलियाना ओंखायनो आं होबोआखिसै आरोना जेबो नङा लामाफ्रा माखासे एसे गाज्रि दं नै नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो माबायदि नुदों आरो माबायदि जायगाफ्रा एसेब्लाबो आं जेबो एडिट खालामाखै भिडिअखौहाय माने कालारबो होआखै जेबो होआखै ओमफ्राय आंनि मबाइला रेडमि नट 7 प्र'मोन ओमफ्राय बेजों खेबदों आङो ओमफ्राय आं जेबो कालारिं होआखै जेबो होआखै आं एडिटिंखौनो खालामखायाखै ओमफ्राय जा खेबदों बिदिनो आरोना आङो बैदि कालारिं नुदों जोमैफोरखौ आं जेबो खालामाखै आरोना ओमफ्राय माबायदि नुदों बिसिनि जायगाफ्रा थासारिफ्रा नोंथांमोना नायनानै कमेन्ट्स खालामबानो जाबाय बुंबानो जाबाय आरो आङो माखासे भिडिअखौ दोनथ'नोसै ओमफ्राय उननिफ्राय आङो देखायबावनोसै आरो देख लो हम आंटी के लिए लेके आया थोड़ा सब्जी उसने बोला कि सब्जी नहीं है इसलिए भाई आप लोग पूरा क्या ही बोलो इस बाइक ना बहुत ज़्यादा अच्छा है महंगा नहीं है सिर्फ अप्रॉक्स 80,000 में मिल जाता है ये बिजनेस करने के लिए ये बाइक ना बहुत ज़्यादा अच्छा है देख लो सो हम लोग 500 का डाला था चौसुरा से अभी तक ख़त्म नहीं हुआ है हाँ सो अभी हम लोग जाएगा घर पे देख लो सो फाइनली हम लोग पहुंच गए हैं भाई आप लोग इस घर को बनाने के लिए 1 करोड़ लगा है देख लो बहुत ज़्यादा अच्छा है अंदर से भी बहुत ज़्यादा अच्छा है देख लो ये आदमी ना पेट भर के खाया है अब भी देख रहे हैं देखो अगर भाई आप लोग को इस तरह के घर पसंद है और इस तरह की मतलब गार्डन वगैरह पसंद है तो लाइक और शेयर करो कमेंट करो कितना लगा और कितना नहीं लगा आप लोग देख सकते हैं भाई आप देखो गार्डन भी बहुत ज़्यादा अच्छा है देखो फाइनली ये कंप्लीट नहीं हुआ है जब कंप्लीट होगा तब घुस के आप लोगों को कमरा वगैरह सब दिखाएगा मतलब ये घर ना ये घर लगा है 1 करोड़ तो क्रॉस होगा क्योंकि यहाँ पर टाइल्स वगैरह बहुत ज़्यादा अच्छे से लगा है देख लो सो फाइनली हम लोग पहुँच गए हैं ट्यूशन लेने के लिए अभी जा रहा है देखो
हम लोग का वीडियो को देख रहे आओ गाहाम क्रनो bo phai mani agi bo phai thang are nun kale pala pro khaprun sin sumaya sawoi bono sonjit ba bono song taisa phai ni khana oi sing josesto hamja gi tongmani gai sini girijani missionary hisabe bo sini family wo bo kai to ni kogrok sawo josesto correction khayo ko kahamno ishori ko bible ni ngorong sarmon dong aron bitro sung hamjagi bono kaham khaino bono sung accept khayo kono sini bukhawo bedal kre bono sung sinna bono na harai room kaisao toni oi bini private tutor je school samung tangna ni family school lo phrana ni family bo afusuk tongsano sung torina ni accept खायजाक आं ट्रेन्सलेट खालामो बिथाङा बुंदों जाहैबाय सिगां आं बेयाव फैनाया जाहैबाय आंनि लोगो जेनेबा बेयावहाय दं बिनि फिसाज्ला बिनि हाबायाव फैदोंमोन आरो ओमफ्राय फैनानै बिदिनो बियो आरोबाव फैनाय खोनाबाय ओमफ्राय आंबो बाव फैदों होननानै खोनादों आरोखि आं खोन्थाहराखैमोन आसामनिफ्राय बाव फैदों होननानै ओमफ्राय जेब्ला खोनायो ओमफ्राय बिथांमोना आंखौ लेंहरदों आरो ओमफ्राय गासैबो टिउसननि आरो स्कुलनि गासैखौबो बिसोरो रायलायना होदों आरो रायलायना होनानै ओमफ्राय आरोबाव बिसोरो न' हगारना होदों आरो आवबो दा फायै आरो फोरोंमा रबजतनो फोरोंलिया दाबुक देशो बिनि आसामाव थांनाय आसामाव थानाय दा बे समावहाय बिथाङा बुंनो जाहैबाय दाथ' बे फोरोंला ओमफ्राय दा गावनि न'आव थांसिगोन होनना बुंदों आरो आयेंगम फोरोंनानै कल खायखाबनो आरो प्रिन्सिपाल साहरि आरो तैसा सुबिदा बिनि रां पैसानि चाहिदा तैसा सुबिदा दङ नगो प्रटेक्शन खायनाय दङनो आवन बागै बो थांनाय इ खेपेनो नाइट सुपार टिकेट रो खायनाय थांकाय बो आरो सामु निजिनि जागोन सामु थांनाय गावरो सुजा तंसा बनो तो एक्सेप्ट खायो गायताबुक संगो माया सावै तंखा बनो रहना मुसुंगो रहया बो मुसुंया आतिकै बिनि सिनि खासरानि आं दङ बो थां गाय खायसि सिं हाय तब बुलनो बिनि सेफ्टी ओंथन जाजागा थाङै गाहाम फोरखाय तंथन आवसं गाहाम नायो ओंखाय बो खुब जेराय गाहाम बो इसोरनि सारमन रक्षाव ओंखाय फेमिलि मेंटेनेंस खायनानि बेनथान दखता दङ ओंखाय बरक स्राय बो एकजन थियोलॉजी कमप्लीट खायि फाइजाक सेकुलार बो बीए पास खायजाक मोटामोटी सुशिक्षित बरक बुजिजाक गाबनाते जों नखंगो बनो रेन्टुनि कलेजमेट रेन्टुनि फ्रेंड नङै रेन्टुनि बिहिरो मासिगन बा रेन्टु गाहाम एक्सेप्ट खायि खाकसां सं बरक गोरोंलाय दंमोन खाकसांबो बिनि हस्टेल पायि उनको वेकेशन परीक्षा पायि फायि बबाय दंमोन दा बो थांगाय दस्रा दंथगेरा बुंतंनाय गाय बेलाय दंथगे खायजि दंनाय दा गाबोन बागै जों खुब सिनि खाव खायजि हाय दुखनो नांग दङ गाय बताइसे नेक्स्ट फायनाय आफ्रुकाय बो सुङो बेरायनाय बो फायनाय आति जों सम्पर्क रान नकासन बर खायदा आबे दा बिथाङा बुंदों जाहैबाय दा गासैबो इसोरनि साजों लोगो मोनलायनाया ओमफ्राय दा बेनो आरो दा बिथाङा बिदिनो गावनि न'आवबो थांनांगौ आरो थांनानै बेबायदि खामानिफोर गोबां दङ बे खामानिखौ मावनांगौ बेवहाय गासैबो जोङो बिथांखौ हामजादों बिनि फोरोंनाय आरो बिनि गासै मावनाय दांनायखौ मोजां मोनदों आरोबाव उननि समावहाय वेलकाम माने फैनो हाबावगोन आरो बिथाङा बुंदों जाहैबाय जोंनि जायगायावबो थांलायगोन रायलायबाय थागोन आरो बेबायदि बुंदों आरोखि बिदि बुंदों Asis यहाँ पे डालो ऐसा नहीं और मामी को भी डालेंगे तो उठ जाइए
हामबाय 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 गायनो